गोजोन्थों मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फलोवार नोंथांमोन दिनैहाय नैबे आंनि बेकग्राउन्डआव थानाय सुबुंफोरखौ नुखाबाय जानो हागौ नोंथांमोना मानो होननानै बुङोबा दिनै नैबे सबायझार गामियाव थानाय मोनसे लामाया सिसि ब्लकनि माबा जानो थांगासिनो दङ जों मिथिनो मोन्दों आरो जों नुखादों नैबे माने सबायझार एलपि स्कुल गासैबो बे एरियायानो ब्लेकटप जाजोबसिगोन ब्लेकटप लायनो सरि सिसि ब्लक जाजोबसिगोन दा बे बुस्थुआ गोबाव समनिफ्रायनो बे गामियावहाय लामाखौ मोननो हायाखैमोन दिनैहाय इउपिपिएल फैनायनि लोगो लोगो बे गामियाव सिसि ब्लकखौ मोननो हाबाय दा बे गामिनि मानसिफ्रा फोरमायदों माने बिराद गोजोननाय मोन्दों बे लामाखौ मोननानै दा जेखिजाया जयेन्ट सारा फैनानै बे लामाखौ मुखुलि खालामसिगोन दसे उनाव आं नोंथांमोननि सिङाव देखायहरगासिनो दङ जेखिजाया नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबा बुजिगोन एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों। नैबे लामाया जाबाय बङाइगावनिफ्राय फैनाय नैबेजों बेंटलजों थांबाय ओमफ्राय लामानि मुखुलिया नैबे जायगायाव जानानै दङ ओरैहाय एलपि स्कुल दङ बै एलपि स्कुल बाउन्डारियाव गासिबो सिसि ब्लक जाजोबसिगोन ओमफ्राय हरै गामिजों थांनाय लामा गासिबो मोजां जाजोबसिगोन एबार नैबे थांनाय लामायानो गासिबो गामियाव हाबजोबसिगोन सिसि ब्लकआ बे समाव जयेन्ट सारा सफैनानै दंसै होमबा भिडिअखौ नायलांदो लोगोफोर मानगोनां जोंनि ब्लक प्रेसिडेन्टआ गावनि बिबुंथिखौ लाखिगासिनो दङ आरो লগতে আমাৰ মাজত উপস্থিত সকলোকে আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু অভিনন্দন মই যাচিছোঁ বयनिसिमबो गोजोन फुंबिलि आं होबाय जे दिनैहाय मुख्यमन्त्रीर पक्किपथ निर्माण आसनि बे आसनिजों नैबे सबायझार गामिनि जे लामा बे लामाखौ मावफुंनो थांगासिनो दङ आरो एसे सिगां जोंहा बेखौ बुंखादों जे गोलाव समनिफ्रायनो बे लामाया मावफुंजायाखै बेखौ दिनै जोङो फिथा हानानै आरो लोगो लोगोनो सानसे साननैनि गेजेरावनो खामानियाबो स्टार्ट जायो बिनि थाखाय जोङो हाबा मावगोन पद्मलोचन बसुमतारी आरो बेयावनो नुजानो हानाय निस्सय भिसिडि मोजां जोंहा सेंसनबो जाबाय आरो बेखौ जोङो दिनै फिथा हानानै फर्मेलि जोङो बेखौ माने जागायनायनि थाखाय जोङो आवगायनोसै थ' बेयाव आङो नोंथांमोननो फोरमायनो लुबैदों शर्माया सारा आसामखौनो जौगासार आसाम खालामनो नागिरदों आरो जौगासार आसाम जानांगौ जायोब्ला जोङो एसडिअ लोगोसे जोंनि चिरां जिल्ला इउपिपिएल दोलोनिनो मावफुं आफादै खावलायनाय जाहैबाय जोंनि बरायनाय बे समाव जोंनि जयेन्ट सारा बिथाखौ हास'सिगोन आरो माखासे खोथाखौ आं मिथिहोबावनो लुबैदों बे जायगायाव थानाय मानगोनां रायजो राजाफ्रा सिगांनिफ्राय लामाखौ मोनबोआखैमोन दा मोनबाय बेनि थाखायनो बे गामियाव संसार जाबोनाय रायजो राजाफ्रा बिराद गोजोननाय फोरमायदों माने बे बाथ्राया आं बुंनाय नङा सिगाङावनो नोंथांमोना नुबोखाबाय लोगोसे आं जायगाखौबो बुंथिहरखानोसै माने चिरां जिल्ला बियो सबायझार भिसिडिसिनि आन्दाराव थानाय दिनैनि बे फिथा हास'नाय हाबाफारियाव जोंनि बे गामियाव थानाय मानगोनां रायजो राजाफ्रा गोबां जगदान होफैनायखौ जों नुनो मोनदों आरो फोरमायदों प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा जोबोद मोजां खामानि मावदों होननानै फोरमायदों दा बे समाव फिथा हास'नाय हाबाफारिया जोब्बाय लोगोफोर
एसेयावनो गोजोन्थों। फोजोबनाय जाहैबाय दिनैनि बे कार्य सुचिखौ बेवहायनो फोजोबनाय जाहैबाय। गोजोन्थों।